बायद'मोनखौ अनफोरनिफ्राय रेसपेक्ट खालामो जोंखौ फोरोंदोंमोन गोदो हाइ स्कुलाव थाब्ला दा बायद'आ खाथि थायो बे बायद'खौ आङो गार्जियान हिसाबै लानानै दिनै जोंनि बे फोरबोखौ एसेबाबो दसेबाबो रंजादों बे गोदान बोसोरनि रंजानायखौ दिनै जों गासिबो जों माने जेसेबां ओनसोलाव आरो आंनि लोगोफोर बिसोरखौ लिंनानै जोङो गेट टुगेदार खालामनाय जादों आरो बोसोरा जाहाथे जोंहा मोजाङै थाङो बयनोबो आङो रायजो राजानो बयनोबो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय जाहाथे जों फैगौ समफ्राव बेबायदिनो रंजा बाजायै जोंनि हारिनि मावनांगौ हाबाफोरखौ मावनो थाखाय आरो जों जाहाथे स्पिरिट मोनो जों जाहाथे बोलो मोनो बिनि थाखाय जोङो दिनै बेखौ फार्स्ट जों जुरिजेनबाय होननानै आं सानदों आरोखि आं एथ'दिन सिंबायनानै थादोंमोन सिंबायनानै थानानै दिनै आङो मोसानोबो हालायलायबाय सिंबायनानैबो दिनै मोसानो हालायलायबाय बयबो मोसाजानो लुबैयो बे हिसाबै आं मोसानानै होदों आरो गोलाव बोसोराव बर'नि जेसेबां जाग्रा ओंख्रि बेखौ जादों अनला ओंख्रि ओमफ्राय माखासे बैसोगोराफ्रा सबाइ ओंख्रिखौ जानो हानाय नङा हजम खालामनो हानाय नङा होननानै सबाइ ओंख्रिखौ जायाखिसै आरो अनलाजों खाराय बिजौ बेबायदिनो जादों आरो दिनै मोजां जाहोदों जोंखौ अनला जाबाय अनलाजों मेवाइजों ओमफ्राय मैथाजों ना गोरानजों ओमफ्राय अमा बेदर दाउ बेदर ओमफ्राय बिहामजो गोदान संनाय माबाबो पनिर ओंख्रि बिराद गोथाव जाबाय दे बेल' बुंनांगोन जों बिराद खुसि जाबाय बयखौबो ज' लोगो मोनबाय जोंनिखौ देरसिनफोरखौबो आरो जोंनि लोगो क्लास फ्रेन्ड फुराना बहुद बोसोरनि आगोलनि बिसोरखौ लोगो मोननानै ज' जों मोसालायनानै रंजानानै ओमफ्राय बे आदाबारि गामिनिबो हिन्जावफोर फैदों बिसोरजोंबो ज' माबानानै मोजां मोनबाय बेसेबांसो बोसोर जाखोमोन आयंमोन नोंसोर लोगो मोनलायिया जोंथ' फ्राय बेसेबां बोसोर जाबाय ओरैनो गेजेर गेजेर लोगो मोनो माबा खामानियाव फुंनो थांबाबो ओमफ्राय आं फैबाबो लोगो हमफैयो खिन्थु बे माखासे लोगोमोनखौ माने बिसोरखौथ' फ्राय 6-7 बोसोरनि उनावसो लोगो मोनदों बादि बैसागुखौ नोंसोर माबायदि रंजानो हानानै गोसोआव मोनथारबाय जोंथ' ओरैनोथ' जों दैयावबो रंजासोगारो खिन्थु माबा क'क्राझाराव बे जोंनि जन्मस्थान जाबाय नालाय ओमफ्राय एसे दस्रा आरो मोजांसिन मोनदों आरो दा बहुद बोसोरनि उनाव फैनानै बे कर'ना समाव फैनो हायाखै दा मोजां मोनथारदों आरो बयखौबो लोगो मोननानै बोथोराबो मोजां दा दे होनबा